नोंसोर फैबाय मोजाङानो जाबाय आं नोंसोरनि थाखाय स्पेशल साथा बानायदों यारो बे साथायाथ' सान्दुं अखायाव खामानि होखागोन आरो नैबे सुइचखौ सेरनानै होयोब्ला गोजौ पेराशुट ओंखारगोन आरो नोंसोर पाबजिनि जायखिजाया जायगायावनो लेन्ड खालामनो हागोन यारो ओइ डाक्टर झटका नोंनि साथाया खामानियाव होमारगोन नालाय आदा साथाजोंलाय मानसिया माब्लाबा बिरनो हायो नालाय बे डाक्टर झटकाया थगायसुलाखा बिब्दि नङा यारो आंहा बेनि प्रुफ दंखायो बे साथाया थारैनो बिरनो हामारो यार बे साथाखौ लानानै जों प्लेननिफ्राय बारख्लायना नायनांगोन अब्लासो बुजिगोन बे अरिजिनेल माल ना चाइनानि माल आरो जुदि खामानियाव फैयाना झटका नोंनि खिबुआव लगायना होगोन फटका अरे यारे दानो दूध का दूध आरो पानी का पानी जागोन माखौथ' नायबाय थाखो यारो थाब थुदो जना जागोन डन नाम्बार 1 नाम्बार 2 थाब खारना गारियाव गाखोदो अके जागोन बा नै बे साथाखौ गांफा गांफा लादों आरो बारख्लायदो जाबाय आरो देदों पटलु हाथाय माबार हरदों बारख्लायनोसै जों आरो सिंगाम सार जों बारख्लायबा नोंथाङा फट' मोनसे लादो फेसबुकाव स्ट'रि पस्ट खालामनांगौ पटलु रेडि जहो पटलु अरे पटलु गैला अरे मोटू मा जाखो बेयो झटकाया जोंखौ थगायबाय आयु मा झटका लागायबाय नों पटका नोंनि साथाया माथो चाइनिससो अरे सिंगाम सार आंनि साथाया जेबो चाइनिस नङा नैलाय जन आरो बिनि टीमा यारे मोटू पतलु सानैया थिगैनो दंना नोंसोरो डक्टर झटका यारे आंहा जेबो गोरोन्थि गैया बे हट जनै खावनानै लांबाय अरिजिनेल साथाखौ थाथुदों हमनांगौ बिखौ ओरै बाबा नायहर मोसौ दामब्रा खारनाय होदो सिखावफोरा यारे गाखोदो आंनि गारियाव लोगो हमनो थांदोंनि जों जन सिखावखौ डाक्टर झटका सिरि थादो नै गारियाव दैया हाबजोब्बाय यारे पटलु जेबो नङा गामियाव सानस्रिनायनि अभ्यास दंखायो